बैसागु हेलौ खुलुमबाय बैसागु हेलौ गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायना लाग्रोनाय जाबाय हरदांसन चेनेलाव दिनै सेंग्रा सिख्ला ज' पिकनिक जानो नागिरदों आरोना बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामसै नोंथांजों लोगोसे चेनेलाव गोदानबा दिनै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो थुना होदो भिडिअखौ एसेबाबो इन्टारेस्टिं मोनगोन होननानै आसा खालामबाय आं भिडिअखौ नायनानै लोगोसे कमेन्ट खालामनानै दाबाव थ' बिदिब्ला लोगोसे आंजों नायलांदो खुलुमबाय बैसागु बरायबाय बरायबाय बैसागुनि हेपि बैसागु हेलौ खुलुमबाय बैसागु अमा राजा बियो नोंनो हरनाय गुथा आयो बक्स लाग्रासो थाखुमाखाबाय नोंसोरबा हेलौ गाइस फैसा लाग्रा बे सोर बे दामग्रा देग्रा गैया जोंना रेकर्डजोंसो मोसागोन मोनसेल' दं ओरैबो नायब्रा Ayo abrak masih mezang semaina cuma niladeng Ayo abrak masih mezang semaina cuma niladeng Ayo abrak masih mezang semaina cuma niladeng Ayo abrak masih mezang semaina Ranjalo Gubernur box kacau kamu molang melode dengan jengkau kena semua arena. Halo. Dah podok. Ang ninang kita hujan. Podok dah. Podok dah. Dia ni mana? Dah. Jawab.
Hidung bambang somai tajem. Bang bang somai tade. बैसागु बिदायनि लास्ट मोसाबाय आरो सेंग्रा सिख्ला ज' जाबाय आरो मिनि खुसि बारहोहरबाय आरो बैसागु बिदायखौ ओमफ्राय मोसाखाजोबनो